हेल' लोगोफोर बेसेबांबा गोबावनि उनाव दिनै लाइभआव फैदों। जायगायावबो जोबोद थान्दा लोगोफोर कमेन्ट खालामदो बबेनि नोंथांमोना अल कमेन्ट लाइक चेट खबरफोरा बोरै लोगोफोर दायो मागो दमासि जाखांनानै खबरफोरा मोजां ना गाज्रि जे सासेया थ' लोगोफोर आंबो दा दाबसे जायगायावसो दंफैयो नालाय दा खामानि सोलिगासिनो दं आंना खामानियाव फैया आरो लोगोफोर फ्रायानो मेचिन सालायो एक्स'वेटार अपारेटार मावो नालाय आङो बेखायनो न'आव थाथेरनो मोना लोगोफोर एबारसो थांबा खोब बेरायग्रा जानांसिगोन आंबो लोगोफोर बोरै दं आदै आरो मादैमोन गासिबो आंनाथ' नायग्राफोरानो खम बैसोनि नायग्रा नङा गासिबो पसिसनि आबनि मानसिफोरासो नायो बेखायनो आदै मादैसो फन आं डाइरेक्ट गाज्रि मोननाङा आदै मादैमोन बोरै खबरफोरा दालाय नोंसोरो आंनाबो बर्थमान खबरा जोबोद गाज्रियानो हाल साला न'खराव एसे प्रब्लेम जाना दङ मानो होनबा नोंथांमोना नुखागोन जानो हागौ बै भिडिअ'खौ खोन्थानाय भिडिअ' दङ आंना थांनानै नोंथांमोना नायबानो जाबाय दायनानि थाखायनो बिदि प्रब्लेम जादों आरोना लोगोफोरा आंना न'खराव गुलुं गुजुं जानानै दङ दायो मादों हामगोन मादों हामा फैसायानो खारबाय थायो अबाव मोनगोन अबाव मोना जायो आरोना लोगोफोर आङो दायो थिग बेबायदिनो बेखायनो आङो दाबसे जायगायाव फैनांगौ जाबाय आरो ना खामानि मावनो नोंथांमोना सानगोन आंखौ मानो बाथौनि भिडिअ' लाबोआखै हयथ' मानो माबानि बेरायनायनि भिडिअ' लाबोआखै होननानै थ' लोगोफोर आं सम होनो हायाखै मानो होनब्ला आंबो आसा थाबाय नै देग्लायनि बाथौ मिथिं दंमोन माबायावनो जोंनि दिखियाजुलियावनो थ' आं थांनो मोनासै आंनो जोबोद एक्साइटेड जाना थाबाय लोगोफोरा गोसोआव थारमाने आं बेरायनो मोनासै नालाय आंनि गावनि प्रब्लेमनि थाखायनो आं बेफोरबायदियाव आगान सुरनो मोनाखै आरो ना लोगोफोर नोंथांमोननि अननायाव जाहाथे सापर्ट मोनोब्ला बेबायदिनो जाहाथे आंबो जौगालांनो हायो गुबुन हारिनि बायदि जाहाथे आंबो गुबुन दाबसे जायगायाव थांनानै नोंथांमोनखौ जेनिखि हेल्प होनो हानाय हयथ' माबा मोनसे बेब'स्था फैयोब्ला नोंथांमोननो होगोन आं निस्सय नोंथांमोननि अननायाव मानो होनब्ला गुबुन हारिफोरा नुवाखै सासे भिडिअ' बनायबानो मासि हेल्प खालामो जेरै बुंनो थाङोब्ला असमियाफोरा सासे इउटुबारानो जा बेफोरखौ माबायदि सापर्ट होयो जोंनासो बर'फोरा बारा सापर्टखौनो होबांनो नागिरा लाइकखौनो होबावा बेबायदि आरोना भिडिअ'खौ नायगोन नायनानै लाइक होआ बेबायदि खालामो आरोना लोगोफोर जाबाबो जायाबाबो लाइकखौ होनांगौ नोंथांमोननि गोसोआव बेबायदि माबानाङा आरोना लोगोफोर आं बेखौनो आसा खालामो जाहाथे जों जा फिसा इउटुबारबाबो नोंथांमोना हेल्प हो सापर्ट होलाय होमबासो जौगागोन बर' हारिया खौसे जागोन दा होमबासो सिनायथि मोनगोन ना लोगोफोर होमबासो बुहुमाव सिनायथि मोनगोन अ उमुगा उमुगनिमोन बिथाङा होननानै निस्सय नोंथांमोना आंनि चेनेलाबो मनिटाइस जायाखै लोगोफोर आंथ' डाइरेक्ट बुंखाबाय आं लाइभआवनो बुंखाबाय आरोना लोगोफोर साबसक्राइबारासो बुरजा जानो हागौ नाथाय मनिटाइस खालामनो बिराद गोब्राब मोनदों आरोना लोगोफोरा आङो मानो होनबा आंना भिउसआनो फैबायाना बारा आरो भिडिअखौनो बारा लाबांनाय जाखाया आङो बेनिखायनो बेबायदि माबायाव दं आरोना थासारियाव नोंथांमोना साननो हागौ दा आंखौ इउटुबनिफ्राय पेमेन्ट मोनबायदां फैसा मोनबायदां होननानै नोंथांमोना नोंसोरनो नायबानो जाबाय निस्सय थांनानै साबसक्राइब खालामनायावनो मोनथिखायो मानो होनबा सेपनि खाथियाव थेंकिउ लिरो आरोना जेनिखि मनिटाइस जानाय चेनेलफोरा थेंकिउ लिरनाय थाखायो
आंहाथ' थेंक इउ लिरनाय गैया, जेबो गैया। नोंथांमोननि अननायाव जाहाथे सापर्टजों जाहाथे देनां जाहाथे जौगालांनो हायो, आं बेखौनो आसा खालामनानै नोंथांमोननिसिम जासिहरनाय जाबाय आरोना लोगोफोर। आरो आदै मादैमोन जाहाथे गासिबो आंनि भिडिअखौ शेयार खालामना होयो, जाहाथे नोंथांमोनखौ इयुनाव माबाफोर खैफोद आफोद जाबा जाहाथे आंबो थाखा एसे सुंस'नो हागोन नामा, बेखौ साननानै आं दा नोंथांमोननि सिगाङाव बुंफोरथि होबाय आरोना। निस्सय आंनि साननाया जाफुङोब्ला नोंथांमोनाबो आंनिफ्राय हेफाजाब मोनगोन आरो। जेरै एनिथिं एम जे मोना जेरै सापर्ट होयो, बेबायदि आरोना लोगोफोर। एनिथिं एम जेआनो जा, प्रकासानो जा, बेनिफ्राय जोंना आदा आलफ्रेडआनो जा, बेबायदि आरोना। आं गुबुन बायदि नङा लोगोफोर। मानो होनबा आंबो सासे गोरिब गुन्द्रा न'खरनिफ्राय जोनोम मोननानै जाहाथे आं रोंगौथि मोनदों आरोना इसांखिनि। बेनिखायनो आङो गासैखौबो समानै नायगोन आरोना लोगोफोर। जाहाथे नोंथांमोनाबो आंनि हाजासे माबाखौ हाजासे होनो हानायखौ नोंथांमोननो होगोन, बेनोसै आरोना लोगोफोर। जाहाथे नोंथांमोना जाहाथे सापर्ट खालामनानै होबानो जाबाय, आंनि चेनेलखौ जाहाथे शेयार खालामना होबानो जाबाय। जाहाथे मोजां गाज्रि भिडिअ आगारबाबो नोंथांमोना नायबानो जाबाय आरोना लोगोफोर। मानो होनबा आं बिराद दुखुआव दङ। मानो होनबा फ्रायानो दा बुंनो थाङोब्ला दाख्लैसो जोंनि माबायावनो जानाय, बियो सान्थिफुर होननाय जायगायाव जानाय। दायनानि बागैनो बे गथ'आ दालाय माबानिफ्राय बिस्वनाथ दैमारि लाइक खालाम, थेंक इउ नोंथांनिसिम। नों अबेनि नोङो फंबाय जागोन ना आदै जागोन ना मादै जागोन, जेखुनु जाया आं गेजेरावनो बुंबाय आरोना लोगोफोर। बिदिनो जोबोद खस्थ'यै दंफैयो आङो। नोंथांमोना मोनथिखाबाय जानो हागौ आंनि भिडिअखौ आं हगाराखै, नैबे साननैसोनि उनाव हगारनो नागिरदों आरो। अबे जायगायाव दंफैयो आं दा नोंथांमोना नुगोन, नैबे सानदे माने देवबारनि उनाव नुगोन आरोना लोगोफोर। आं अबे जायगायाव दंफैयो अबे जायगायाव गैया नोंथांमोना नुगोन निस्सय। आं थारमाने सानदेयाव एसे सम मोनो आरो, बेनिखायनो दा भिडिअखौ नोंथांमोननो नुगोन आरोना नोंथांमोना लोगोफोर। आं अबे जायगायाव दंफैयो अबे जायगायाव गैया, आदै मादैमोन। फ्राय बागानो आंनि भिडिअखौ नायो, खायसे नायो, बेबायदि आरो। आसा खालामो लोगोफोर बयबो गोदान बोसोरनि रंजा खुसि मागो दमासि जाबाय नोंथांमोननि अननायाव। जाहाथे आंनाबो बेनो, आंथ' दा बेलेग दाबसे जायगायाव दंफैयो, जाहाथे आं मागोखौनो मोनजायासै, मागो दमासिखौ मोनजायासै। नोंथांमोना मोनजाबाय निस्सय। नोंसिनि जानाय लोंनायानो आंनि जानाय लोंनाय आरोना लोगोफोर। बेनोसै आरो नोंथांमोननिसिम आंनि बे बुंनांगौ बिबुंथिया दिनैनि बे हर गेजेरनि लाइभआव नोंथांमोनखौ बिसिनियावनो आंनि लाइभखौ दोनथ'नाय जाबाय लोगोफोर। गोजोन्थों। जै बर' हारिनि। जै हिन्द।